दिनैनिफ्राय श्री श्री लोक्षि फुजाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्रायनो बियो जागायसिगोन। दा दिनै गोबां गामिफोराव बा गोबां दाब दाब जायगायाव ओनसोल लायै ओनसोल गोबां जायगाफोराव बे लोक्षि बिमाखौ फुजिनायखौ नुनो मोनगोन। दिनै सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि सिङाव थानाय नैबे माइनावस्रि सेन्टारावबो जोङो बिमा लोक्षि एबा माइनाव लोक्षि बिमाखौ सिबिनायखौ जों नुनो मोनदों। बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे नैबे माइनावस्रि सेन्टारनि फुजा कमिटिनि बेयाव फुजा कमिटि बिथांमोना नैबेयाव नोंथांमोना नोजोर होब्ला नुनो मोनगोन बेयाव गोबां बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बिथांमोना बिमा लोक्षि एबा लोक्षि फुजाखौ सिबिनायखौ नुनो मोनदों। बेयाव नेमखान्थिजों बिमा लोक्षि एबा माइनावखौ गाबज्रिनायखौ जों नुनो मोनदों। बायदि आर'जनि गेजेरजों बिथांमोनहा नैबे बिमा लोक्षिखौ गाबज्रिदों। खाम सिफुं सेरजा जथा हुनानै गोदै देंखोजों आखाइ खबजबै बिमा लोक्षिखौ गाबज्रिनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जोङो मिथिनानै लानो नाजागोन जे बे फुजा होगिरि बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जोङो माबायदि खान्थिजों मा आर'जनि गेजेरजों बिथांमोना दिनैनि बे लोक्षि एबा माइनाव फुजाखौ लानानै मा आर'जनि गेजेरजों मा नेमखान्थिजों दिनैनि बे लोक्षि फुजाखौ फुजिदों एबा सिबिदों। बिनिखायनो गेजेरजों जोङो नैबे फुजा कमिटि एबा फुजा खुंफुं आफादनि सासे आफादगिरि बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। मानगोनां आं निउस नोंथांमोनसिम गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ जासिग्रोबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे जिथुनाखि जोंनि माइनावस्रि सेन्टारनि मुसुखाखौ दोनथ'नानै जोङो मुसुखाखौ दोननानै बिबार एबा दैहु जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थिखौ लानानै सानब्रैनि जों हाबाफारि लानाय जादों सिबिनो थाखाय बेखौ मेलाखौ। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे माने दिनैनिफ्राय जों नैबे फुजा मेलाखौ आर'जनि गेजेरजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनैनिफ्राय 31 माबासिम अक्ट'बरसिम थाहैगोन, फैगौ मंगलबारसिम। दिनैनिफ्राय जों आराम्भ' खालामनाय जाबाय, बेखौ जागायजेनबाय। आरो सानदों आङो माने गासै जोंनि फालांगियारि रायजो राजाजों लोगोसे लोब्बा लाफानानै सहाय सहयोग लानानै आरो लोगोसेयै देग्लायनि बे जिनोखि जोंनि फुजा मेला लोक्षि फुजानि मेला बेखौ मोजाङै मोजांनो खुंफुंलांनो हागोन सानदों आङो। आरो बेबायदिनो जोंहा गोबां बिदिनो मोसाखावरि बेबायदिनो हांख्रायनायबो जादों। लोगोसे जों आर'ज हान्जाखौबो जोंनि माइनावस्रि सेन्टारनि साखाथियाव थानाय 1 नं. गेरगुआजुलि सा खोन्दो बिथांमोनखौ जोंनि बाजार बे फालांगियारि कमिटिनिफ्राय हांख्रायनानै लाबोनाय जादों। आरो बिथांमोनाबो जोंनि हांख्रायनायाव गोसो गोजोनै बेयाव दिनै नुजाथिफैनानै आर'जखौ जाफुंसार होदों। बेयाव दिनै बर्थमान माने आलासि महरै बाहागो लानाय गैथ'वा। आलासि महरै लागोन ना गाबोननिफ्रायसो लागोन। गाबोननिफ्राय जों गोबां बिदिनो आरो दा मोनाबिलियाव दं, हमना ला जोंहा थियेटारबो दं दिन्थिनाय। बे थियेटारावनो जोङो मा होनो मुंदांखा सावथुनगिरिफोर बिथांमोनखौ जों जेरैहाय प्रेक्टिकेल आरो अनिल बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बिथांमोना अलरेडि दा फैगासिनो दं होननाय जों खोनादों। दानि बावैसो खोनानाय बायदिबा बिजिनि बारबोबाय होननाय खोनादों। बिथांमोना फैगासिनो दं। दा बिथांमोनखौ जोंनि थियेटारनि हलावनो बिथांमोनखौ श' खालामनो होनाय जागोन। आं दिनैनि बे जि फुजा बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड इंख्रं आरो गासै बड'लेण्ड निउस चेनेलखौ आंनिफ्राय खुलुमग्रोनाय जाबाय। आङो दिनै माइनावस्रि सेन्टार लोक्षि फुजा खुंगा 45 बोसोरसालिया लोक्षि फुजाखौ दिनैनिफ्राय जोङो जागायजेननाय जाबाय। बेखौ जोङो बाथौआरि धोरोमनि खान्थिजों जोङो फुजिनाय जादों। दा जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो निउस चेनेलनि गेजेरजों जों बेखौ प्रसार खालामनो मोननायखौ
जोंनि कमिटिनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों माने मोजां बयबो जोंनि राङापारा हालाम एबा आसामाव थानाय गासै बर'फ्रानो जोंनि माइनावस्रि सेन्टारनि लोखि फुजा बोसोरसालिया खुंनायखौ बयबो मिथिगोन लोगोसे जोङो आं फोरमायनो नागिरदों दे दिनैनि दिनाव हमना ला बे माइनावस्रि सेन्टार लोखि फुजा फोरबो खुंनाया दिनै फैयै फैयै माने 45 बोसोर जाबाय आरोखि दिनै बिदिनो जोङो लोखि फुजा खुंनाय बाजेटखौ जोङो मा खालामनाय जायोमोन जोङो गामाखालि बोसोरफ्राव खमसे खम 4निफ्राय 5 लाखसिम जों बाजेट खालामनानै खुंबोबाय थादोंमोन नाथाय जों देग्लाय फोरमायनो गोनां बाथ्राया बेनोदि जों देग्लाय गोख्रोंसिनै जोङो खुंनाय हाबाफारिखौ लादों देग्लायनि बाजेटआ खम नङा देग्लायनि बाजेटआ मथा मथि 6निफ्राय 7 लाख अर्थात बे 6निफ्राय 7 लाख थांगोन बर्थमान दासिम 6 लाखआ थांगासिनो दङ थेवब्लाबो जोङो गासै फालांगिरि लोगो दिनै फालांगिरिया माइनावस्रि सेन्टारनि गासै फालांगिरिफ्रा रावबो फावसायाखै रावबो गियाखै दिनै बे जों जि हाबाफारि लादों बेखौ खुंफुंनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों बेनिखायनो जों गोग्गानानै बुंनो हाबावगोन जे देग्लाय गामाखालि बोसोरफ्राव जोङो गेदारिं हिसाबै रायजो राजाखौ बे ओनसोलनि एबा जोंनि भारत आसामनिनो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो माइनावस्रि सेन्टार राव लोखि फुजा फोरबोखौ नायनो फैयोमोन बे फैबाय थाखायो आरो लोगोसे देग्लाय जोङो फोसावनो मोननानै जों आसा खालामनो हायो देग्लायनि लोखि फुजायाव माने 10,000निफ्राय 15,000सिम गेदारिंखौ जों नुनो मोनगोन होननानै जों गाबोननि साननिफ्राय जों आसा खालामनो हायो बेखिनियानो दा आरो जोङो कमिटिनिफ्राय आङो सेक्रेटारि हिसाबै फोसावनो गोनां बाथ्राया बेनोदि बे फुजाखौ जोङो प्रखाखननि पारमिसन लानानैसो खुंनाय जायो बेनिखायनो बेवहाय जेबो दाङाबाजि जानायनि जेबो सम्भब थाया आरो लोगोसे जोङो कमिटिया ओरैबायदि गोख्रों राहा लानाय जादों जे जोङो 24 घन्टा जोङो भलन्टियार्स जोङो 12 जन करि जोङो डिउटि होनानै जोङो सेन्टारनि फुजा बावसालि एबा सेन्टारनि सोरगिदिं आबहावाखौ नायथिंनो थाखाय जोङो भलन्टियार्स दाना लानाय जादों जों दिनैनिफ्रायनो जोङो बे भलन्टियार्सनि नायदिंनाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो लोगोसे फोरमायनो गोनां गुबै बाथ्राया बेनोदि जोंनि बे फुजा चौहदाव फुजानि सोरगिदिं बाउण्डारिनि खाथि खाला मथा मथि 200 मिटारसो गोजाननिफ्राय जों मोजां नोजोर होनो थाखाय जोङो कमिटिनिफ्राय जोङो भलन्टियार्सफोरखौ जोङो बिथोन होखादों बाथ्राया बेनोदि जोंनि बर'फ्राथ' किसुमान उन्दै गथ'फ्राबो जुमाय लोंनानै निसा सिगारेट गान्जा सोबनानै दिनै बेरायलाबायनानै बाइक साखावलाबायनानै गोलैलाबायनानै सोरखौबा एक्सिडेन्ट माबा माबि खालामनाय जाथायफोरखौ जों नुबोगासिनो दं जों बेखौ एलार्ट खालामनानै बेखौ सिन्था खालामनानैनो दिनै कमिटिनिफ्राय जों बेफोरखौ जोङो गासैबो राहा लामा जोङो माने होबथानायनि राहा लामाखौ खालामखानाय जादों दा आं जोंनि कमिटिनिफ्राय नेहाथारि मोनफ्राय जों माने मोजाङैनो बोर मोनगोन होननानै जों आसा खालामो माने जोङो दा जिथुनाखि सिगाङो मुर्तिखौनो लाबोनानै फुजियोमोन दा माने बोसोरसेनि बारबायानो दायो जोङो मुर्तिनि जायगायाव जों सिजौ गायनानै दा आर'ज लानानै बिदिनो सिबियो आरोना दा जेरै माखासे आर'जफोराथ' बिदिनो आफा बोराइ बाथौनिफ्राय लानानैनो हेबजेननाय बेरा आर'ज लायो लोगोसे बिदिनो माइनाव आर'ज लायो बिदिनो माखिनि लानांगौ जायो बेखौ लायो आरो माने दा आर'जखौ दोंबेसे लानाय जादों आर'जनि जागायगिरिफ्रासो मिथिसिगोन दोंबा बेखौ माने जोंनि दैदेनगिरि माखासेफोरा सोलायलांनाय हिसाबै जों सोलायबाय माने बाथौ धोरोमजोंनो सिबिगोन बिबारजोंनो माने सिगांफोरथ' बुहुद बोलि बायदिसिना बाथौ दङमोन नालाय बेफोरखौ सोलायनायनि गेजेरजों जोङो माने मुर्तिखौ माने खुलुमबाय थानो बिदि सानलायनायनि गेजेरजों माने जों बाथौ धोरोम हिसाबै बाथौखौनो गायनानै जों लोखि बिमाखौ बाथौनि नेमजोंनो सिबिलांगोन बिदि होननानै माने सोलायनाय जाबाय आरो बिदिनो सिबिलांनो नांगोन जेरै बाथौ धोरोम हिसाबैथ' एखे नेमैनो थांनो नांगोन सिजौ गायनानैनो जोङो बिदिनो सोलिलांनो नाजानांगोन आरो
मिथिबाय नंगौ जों बर'फोरा गोदोनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमखौ लानानै बर'फोरा सिबिबोबाय थादों। थिग बिदिनो सोलायनाय खान्थिजों फोसाबथाय बाथौ खान्थिजों बिथांमोना मुरथि सिबिनायखौ गारनानै बिथांमोना नैबे सिजौ गायनायनि गेजेरजों बिथांमोना बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बिथांमोना बिमा लोक्षि एबा माइनावखौ सिबिनायखौ बिथांमोना बुंदों। जों गोबां बाथ्रा मिथिबाय जिहेथु बिथांमोना मुरथि सिबिनायखौ नागारनानै दिनै बाथौनि नेमखान्थिजों बिथांमोना नैबे बिमा लोक्षिखौ सिबिदों। आं बेखिनियावनो नोंथांमोननो फोरमायनानै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।